Faragop pe. खुलुमबाय अनजागा लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौ आं बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय बयखौबो हामलायथि बावहरनानै बरायनाय थाबाय दिनै 2025 मायथाइनि 16 खालार जानुवारिनि बे 16 खालाराव जों दिनै आम्बागाव एबा बे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उदालगुरिनि खाथियाव थानाय आम्बागाव होननाय मोनसे जायगा दं जाय आम्बागावआव मोनसे काथलिक पारिस दं बे काथलिक पारिसनि सिङावनो आरो मोनसे सावथालफोरनि मोनसे जेरै काथलिकफोरनि मोनसे गिर्जा न' दं बे गिर्जा न'आव थांनाय मैयानि 15 जानुवारियाव जेरै हरखाबै बे गिर्जा न'खौ खामनायखौ जों बयबो नुनो मोन्दों आरो बे गिर्जाया माबोरै खामदों आरो मा जाथाय जादों बिनि सोमोन्दै गोबां मानसिफ्रा दिनै मिथिनो मोनाखै आन्दोआव मा दं बिनि सोमोन्दै मिथिनो थाखाय गोबां मानसिफ्रा हास्थायदों ना सोरबा सुथ्रफोरनि आखाइफोरजों ना सोरबा गावनि न' खामनायजों एबा बबेबा अर गोग्लैनायजों बेफोरनि सोमोन्दै रावबो मिथिस'नो हायाखै बेखायनो जेरै जोङो मिथिनो एबा बिनि सोमोन्दै मोजां मिथिसारनो थाखाय आंबो दा बे जायगा फारसे थांगासिनो दं बेनिखायनो न'निफ्राय ओंखारनाय समाव नोंथांमोननिसिम आं बे जायगायाव मा मोनहैगोन गोबां मानसिफोरनाव सोंनो आरो बे जायगानि जायगाफोरखौ नायनानै स्पटआव थांनानै जायगायाव थांनानै आङो फट' भिडिअ लानानै खाथियाव थानाय सोरबा बिदा फंबायनाव सोंनानै माखासेफोरखौ सोमोन्दोफोरखौ सिंनि जाथायफोरखौ मिथिनो थाखाय आं आवगायलांगासिनो फै नोंथांमोना बे जायगायाव थांनायखौ नोंथांमोना उनाव मिथिसिगोन जों थांनोसै बेनिफ्रायनो बे गारिजों जों दावबायलांनोसै बै आम्बागाव फारसे काथलिक गिर्जानाव माब्रै खामनानै सिलिंखार जाखो सोरबा गाज्रि मानसिफोर सोरबा सुथ्रफोरनिबो आखाइबो दं साननानै गोबां मानसिफ्रा सानदों नाथाय बेसेबां सैथो नाथाय मानो मिथिनो मोनो बे जायगायाव कारेन्टबो गैया कारेन्टबो सर्ट जाना खामाखै आरो बे जायगायाव लांदां जायगा माब्रै बेबायदि गासिबो खामनानै सिलिंखार जागोन बेखायनो जोङो बेनि सोमोन्दै मोजां मिथिनायखाय जोंबो ओंखारलांनोसै नोंथांमोना उनाव उननि फारसे सावगारिखौ नायलांनो आरो नुनो मोनगोन बे सेक्रेटारियेट पारिस बे वालआ नै सेक्रेटारियेट पारिसआ सेक्रेटारियेटनि जोबथा बेयो वाल टाउन मोनबाय पुलिस पइन्ट मोनबाय नैबे उदालगुरि टाउननि नै जोंनि बे उदालगुरि टाउना सेक्रेटारियेट बारनाय लोगो लोगोनो नोंथांमोना बेखौ नुनो मोनदों बारा गिदिर गिदिर बिल्डिं गैया फिसा फिसासो उदालगुरियाव दासो गंफा गंनै बिल्डिं जाहांदों गंफा गंनै बिल्डिं न' लुहांदों नैबे स'आवमोन मोनसे शपिं हलमोन नाथाय दा बेबो गैलिया जों न' खामनाय फारसे गिर्जा न' खामनाय फारसे फैगासिनो खाथि आम्बागाव खाथियाव मोनफैबाय अनजागा लोगोफोर दसे उनावनो जों बे न' खामनाय फारसे खाथिथाराव सफैथारबाय दसे उनाव जोङो बेखौ नायबिजिरनोसै जों नुनो मोनबाय सफैबाय जोङो बे अर खामनाय जायगा गिर्जा खाथियावनो गारि गोबां मानसिफोर फैना दंफैयो अनजागा लोगोफोर आं दा बे आम्बागावनि मोनसे काथलिक गिर्जा न'आव अर खामनाय बे जायगायाव जोङो सफैबाय आरो बेजों लोगोसे सफैनानै दा नोंथांमोना नुनो मोनगासिनो बे गासैबो जायगायाव गोजौनि थिं न'आ गासैबो खामजोबबाय आरो लोगोसे नैबे गोग्लैनाय थिंफोर दंफांफोर बे गासैबो खामनायफोरखौ जों नुनो मोनगासिनो दं बेखायनो गासै अनजाग्रा बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा नोंथांमोन अननानै बे गिर्जा न'आ खामनायजों लोगोसे जोंनि मैखुनावबो दुखु मोनफादों खामफादों बेनिखायनो इसोरनि मोनसे गोथार न'खौ इसोरनि गोथार मोनसे मन्दिरा जुदि अरजों खामजानायखौ जों नुयोब्ला बयबो दुखु मोनो बेनिखायनो नोंथांमोनखौ बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं गुरै खावलायहरो अननानै नोंथांमोना बे अर खामनाय जायगानि थाखाय नोंथांमोना बिनानै होगोन जानो हागौ रावबो दिनै बेखौ मिथिया हरनि जानुवारिनि 2025 मायथाइनि बे 15 अक्ट'खालि हरनि 10टा बाजियाव बे अरा खामदों होननानै माखासे सुबुंफ्रा मिथिहोदों दा बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम आं बेखौनो मिथिनो लुबैदों अनजागाफोर नोंथांमोना जाहाथे बे अर खामनाय बे गिर्जा न'नि थाखाय
जाहाथे इसोरनि आर'ज खालामगोन बेखौनो मिजिंथिदों दा गोबां मानसिफ्रा बे जायगायाव नायनो फैदों दाब दाब जायगानिफ्राय आरो बेजों सोरनि आखाइ दं रावबो मिथिया नाथाय बे जायगायाव जोङो नुनो मोनदों मानोना गोजौनिफ्राय गासैबो खामजोब्बाय आरो खामजानाय लोगोसे दिनै बे हरनि समाव बे जाथाया जाना थांदों बेनिखायनो दान्दिसे उनाव जोङो नोंथांमोन आरोबाव माखासे बे गामिनि दैदेनगिरिफोर सोरबा बे खाथियाव थानाय जानो हागौ बे गामिनि गासै सोरबा फालक प्रस्तारकफोरनि सिगाङाव जों माखासे उनाव जों सोंनायखौ लासिगोन दा बेखायनो नोंथांमोना नुनो मोनदों बे हल सिङावनो जोङो बे खामनायनि उनाव सिगां जों दा दं आरो गोबांथार रिपर्टारफोर ससियेल मिडिया मानसिफ्रा बेखौ लांफैखाबाय दा अब्लाबो नोंथांमोना दिनै आङो बेहाय जायगायावनो स्पटआव फैनानै बे गासैबो जाथायखौ आङो नोंथांमोननि बे ज्योति प्राइमेटजों मिथिहोनाय जाबाय बै जोङो बे सोरबा जोंनि गेजेराव बे जायगायाव दैदेनगिरिफोर थागोन प्रसारकफोर थागोन दासो जोंनि बिशप जेरै माइकेल आकाश टप'आ दासो ओंखारलांबाय बेखौ नायबिजिर खालामनो मोनबाय जोंनि तेजपुर डायसिसनि आर्च बिशप जोंनि तेजपुर डायसिसनि जाय बिशप माइकेल आकाश टप'आ जेरै बिथाङा नायनानै बिनि थाखाय दुखु प्रकाश खालामबाय मानोना गावनि मेगनजों नायबिजिरफैबाय बेनिखायनो आरोबाव बे जायगानि माखासे मन्दलनि दैदेनगिरिफोरनाव जोङो नायबिजिरनो एबा मिथिनो थाखाय जोङो आगान सुरलांनोसै नोंथांमोना नुनो मोनबाय दा गासिबो ओंखायनो फै जों आरोबाव मिथिनोसै उनाव मा ভিতর কিবা বেঞ্চ ডেস্ক বহার কারণে কিবা আসলে নাকি কি বস্তু মাত্র চেয়ার আছিল কি চেয়ার প্লাষ্টিকৰ চেয়াৰ আছিল প্লাষ্টিকৰ চেয়ার এটা কি বস্তু আছে এইটো চেয়াৰৰে গলি যোৱা বস্তু প্লাষ্টিকৰ নাকি হয় বহা চেয়াৰ ইয়াত সোমাই থৈছিলোঁ আচ্ছা ৰাখি থৈছিলোঁ সব লাইনত কিবা এই প্লাষ্টিকৰ চেয়াৰ প্লাষ্টিকৰ চেয়াৰ জপাই আচ্ছা আচ্ছা একেলগে ৰাখিছিল সব জ্বলি গেল এইটো আচ্ছা মানে আর এইবিলাক কি আসলে এইটো কি আসলে এইটো কেঁচি বাটাম আসলে ওপৰত বাটাম আছে এয়া সব জ্বলি গ'ল এটা তো সব প্লাষ্টিকৰ চেয়াৰে আসলে প্লাষ্টিকৰ চেয়াৰ এতিয়া আমি বাহিৰত আহি আছোঁ বাহিৰত কি বাহিৰততো জ্বলা নাই বাহিৰ ফালে নাই बाहेरायावथ' आम्ही এইফালে बाउन्डारि এইফালে जों दा बाहेरायाव नुगासिनो दं बाहेरायावथ' जेबो नै खोरखिफोरल' खामदों बे खोरखिफोर खामनाय आरो बाहेरायाव जेबो खामाखै अब्ला बिथांमोना सोरबा जुदि गाज्रि मानसिनि आखाइ दं होननानै गोबां मानसिफ्रा लकेलनि मानसिफ्रा मिथिदों एबा सानदों माने बेखौ आगाननिफ्राय बिथांमोना प्लान पलिसि दंमोन जानांगौ केरासिन नङाबा पेट्रल माबा मोनसे स्प्रे सारनानै बिथांमोना बे गासैखौबो खामानिखौ मावदों बे जोंनि सासपेक्टेड माखासे साननाय नै खोरखिफ्रा गासैबो खामजोब्बाय नाथाय बे वालाबा बाहेरथिं खामाखै जेरै रङा बिदिनो दंजोबो गोजौनिया गासैबो खामजोब्बाय नैबे गासै खामनाय नै सोरगिदिं जों गिदिंना नायगासिनो दं नायदो बे गासै वाला थिगैनो दंजोबो नाथाय गोजौआवल' बे गोजौनिफ्राय गोलैनाय मुदानिफ्राय गोलैनाय खेसि बाथामफोर बे गासैबो आरो बेनि सोरगिदिं गासैबो दा नै गासैबो जों सोरगिदिं गिदिंना नायदों खोरखिफोर खामजोबनाय गासैबो खोरखिफ्रा आरो बिसोरनि वालफ्रा थिगैनो दङ बे वालफ्रा अब्ला गोजौनि थिङा खामबाय आरो लोगोसे खोरखिफ्रा खामजोब्बाय दा जोङो नुगोन बे गासै वाला थिगैनो दं अब्ला बे गासैबो माखासे खामनायफोरखौ नुनानै जों गोबां दुखु मोनखानो नोंथांमोना गाव गावनि आर'जाव लोगोसे लाफानो थाखाय खावलायनाय थाबाय जा जोंनि गेजेराव सासे दौरि बिथाङाबो दिनै गावनि मोजां बेसेन गोनां दुखु मोननाय बाथ्रा खालामनानै जोंनि गेजेराव फोरमायबाय आरो बे गोबां आलासिफोर फैदोंमोन बिशप तेजपुरनि बिशपआबो बिथांमोन माइकेल आकाश टप'आबो फैदोंमोन दा नोंथांमोना बेखौ नुनो मोनो नै बेथ' नैबे गिर्जानि मोखां जाय बारान्दा बुङो नाथाय बे जेबो खामाखै बिसिम फैयाखै अब्ला बे माखासे जाथायफोरनि थाखाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आसामाव जानाया मोनसे दुखु गोनां बाथ्रा दिनै गासैबो बाहाय फैनाय मानसिफ्रा बे जायगायाव फैदोंमोन जों दा नुनो मोनगासिनो दा जों बे जायगायाव जंगासिनो नोंथांमोना फारि फारि आरोबाव मुलाम्फा मावगोन
প্ৰচাৰ আপোনাক মই অলপ সুধিব বিচাৰিছোঁ ইয়াতে কি আছিল আৰু এইটো কি জাগা আছিল এইটো আমাৰ প্ৰাৰ্থনা কৰাৰ বেদী হয় হয় ইয়াৰ ওপৰত বিধিৰ কাপোৰ আছিল মেলি থোৱা আছিলে তাৰপিছত এই বিধিৰ ওপৰত সৰু মাৰিয়াৰ মূৰ্তি আছিলে তাৰপিছত আৰু ডাঙৰ মাৰিয়াৰ মূৰ্তি আছিলে এইটো ইয়াত ৰাখি থোৱা আছিল এইটো ওলাই লোৱা হৈ গ'ল কোনোবাই মোক কৈছিলে এইটো নাই আগতে জ্বলি থকাৰ সময়ত কোনোবাই সোমাই ওলাই লৈ গ'ল কিন্তু এই সৰুটো গম নাপালে কি হ'ল কি নহ'ল এতিয়া ধৰিব পৰা নাই তাৰপিছত এই তলত এই যে পাংখা আছিল ইয়াতে জ্বলি গ'ল তাৰপিছত এই তলত এই কিবাবিলাক আছিল ফুলদানিবিলাক আছে আৰু বিধিৰ কাপোৰো আছিল কিছুমান মহিলাবিলাকৰ হয় টেবুল ফেনৰ আছে টেবুল ফেন নে দেৱালৰ ফেন আছিল ৱাল ফেন হয় আচ্ছা তাৰপিছত বিধিৰ কাপোৰ আছিল এইবিলাকেই আছিল আৰু কিছুমান বস্তুত আমাৰ এই কমিউনিটি হল আছে তাতে কিছুমান বস্তুটো এইটো জ্বলতে মানুহবিলাকৰ অনুমান এই ওচৰ চুবুৰীয়াবিলাকৰ অনুমান মতে আধা ঘণ্টামানৰ ভিতৰতে চব এইটো ধ্বংস হৈ গ'ল ভিতৰতে হয় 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 আধা ঘণ্টাৰ ভিতৰত যদি কিবা পেট্ৰল নহ'লে কিবা হয় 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 কেৰাচিন নহ'লেতো ইমান সোনকালে জ্বলাব নোৱাৰে হয় দেৰিকৈ হ'ব লাগিছিল হয় ফায়াৰ ব্ৰিগেড কেইটামানত আহি পাইছোঁ মই ইয়াতে 10:45 আহি পালোঁ কিন্তু ঘৰটো এই চব টিংবিলাক কাঠবিলাক তলত পৰি আছিলে আচ্ছা এতিয়া ফায়াৰ ব্ৰিগেড আহি পাইছে কেইটামানত আহি পাইছে এই মই অহাৰ এই 5 মিনিটৰ পিছতে আহি পাইছে ইয়াৰ পৰা ফোন কৰি দিছোঁ হয় হয় আৰু মানুহবিলাকে কৈছে বেছি সময় হোৱা নাই জুই জ্বলাটো এই আধা ঘণ্টামানৰ ভিতৰতে চেছ ইমান স্পীডত জ্বলিল যে হয় আপুনি কি ভাবি কিবা পেট্ৰলত মোৰ ভবামতে এনেকুৱাই কোনোবাই তেল দি পেলাই ভিতৰত সোমাই তেল দি পেলাই এইটো জ্বলাই দিয়া অনুমান এনেকুৱা নহ'লে কিবা এটা কাৰণত যদি জ্বলে ইমানখিনি ইমান সোনকালে নজ্বলিল হয় এইটোৱে মই ক'ব বিচৰা হয় হয় আমি এইটো জানি माने बे जायगायाव पेट्रल बा माबा मोनसे स्प्रे एबा माबा मोनसे थाव होनानै बेखौ बिसोरो सारदों आरो बेजों लोगोसे बे खामनाया बे दसेनो सिलिंखार जानाया बे थाव होनायजों एबा मोनसे पेट्रल होनायजों बिसोरो बे खामानिखौ मावदों होननानै गोबां लकेलनि एबा बिथांमोननि बे फोथायारिफ्रा बेखौ फोरमायदों बेनिखायनो जों गासैखौबो खावलायहरो नोंथांमोना अननानै गाव गावनि आर'जखौ लाफादो जोंनि बे आसामाव उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङावनो बे आम्बागाव गिबि बे जाथाय जानाया मोनसे दुखु गोनां बेनिखायनो दिनै जों बे जायगायाव फैनानै बे जाथायखौ नुफैबाय आरो नोंथांमोननो जोङो बे गासैखौ मिथिहोनाय जाबाय इसोरनिसो बे ज्योति प्राइम मिनिस्ट्रिनिफ्राय आं नोंथांमोननि मिथिहोनाया बाहाय नोंथांमोना बयबो गाव गावनि आर'ज लाफादों गोजोन्थों हामबाय